नै बेजों ओमफ्राय बे दखानदारजों जि नांलायबाय आरो अयथासार नांलायखाबाय नै कियर जोग्रा लागिছিল এটা দামাদামি কৰিছে আচ্ছা পুরা जोग्रा जोरै लागिছিল ना हेल' लोगोफोर दिनै आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट आमथेखा बाजाराव माने गोबां मानसिफ्रा आंनावहाय जन्दिस टाइफरनि मुलि बिहरलायबाय आरोना दा बे हिसाबै दा आङो बाजाराव लांफैदों नै ओमफ्राय ओरैजों दङ नै जोंना आदा चन्द्र बिथां ना मा होनो आच्छा ओमफ्राय दा जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनो बिथांमोना नायफालांबानो जाबाय आरोखि दा जोंना नै आमथेखा बाजारावहाय जोंना आदा चन्द्र बिथाङा नै ओरैबादि मारवालि गादियाव जिरायदों आरोना बियो नै मा रोखोम मोनदों ओमफ्राय मोजां मोनदोंरा ओरैबायदि एखे बरिया बिसोरनो खार কি দাম itu ha 15000 কয়টা পায় माने मोनथामजों 15000 आरोना बियो नै ओरैबायदि मोजां मोजां एभेलेबेल ओमफ्राय दाउफ्राथ' अयथासार फानखायो आमथेखा बाजाराव ओमफ्राय नैबे मा बुस्थु जाखो बेलाय एगला कि बुस्थु रे मागुर आदार नै मागुर फिसा आरोना नै जायफोरनाव फुख्रि दङ ओरैबायदि दोननो हागोन बे दा आमथेखा बाजाराबो बुहुत गिदिर जासै आरोना नै ओमफ्राय बेबायदि बिल्डिंबो लुलायबाय आरोना नै नोंथांमोना नुदों बिल्डिंबो लुलायबावबायसो नै वा ओरैबायदि मोजां आरो आमथेखा बाजारा अयथासार गिदिर जाखायो बाजारा समबार सुक्रुबार जायो आरोना बे बाजारा माने सप्तायाव खेबनै आरो नै बेफोरबायदि बिल्डिंबो लुलायबाय नै गोगोम गोगोमनो नै ओमफ्राय आङो जिथुनाखि जन्दिस टाइफरनि मुलि लांनो फैदोंना नै जोंना बेयावनो मोनजोबो आरोना नै नायनानै लादो आं बेयावनो लागोन नै टटेलि दंजोबो आरोना नै रोदा रुदु दंफां लाइफांनि गासैबो नै टटेलि खुरा आजिलुक फाइसिल खबर सबर केनेकुवा दा नै बेनावनो लांफैबाय थायो आङो ओरैबायदि मोजांखा बियो जन्दिस टाइफर जेसेबांनाखि कफ जाम बायदिसिना जानाय आरोना दा नैबे आदैनिफ्रायनो मोनजोबो आरोना सम्पुर्ण फवा जायोना उसुखथा टटेलि दंजोबो आरो माखासेफ्रा नैबेयावहाय फिटिं दंजोबो आरो माने बुखुथ'वाखै दा आं जेब्ला बिगोन अब्ला बियो माखासे बेयाव बयनान्दोनि बुस्थुफोरखौ माने बयना हरगोन आरो दा गस्ला बाजारा नै नायदो ओरैबायदि गस्लाफ्रा दिन्दां फारदांल' दं आरोना नै वाव नायदो नै बुहुत सिख्लाफ्रा बायो ओमफ्राय दखानदाराबो हेन्डसाम दै नै खालि सिख्लाफ्रा बेनावल' बायखायनो आमथेखायावहाय ना आपनार दखानाव माथ्र किन्ने बोले ছোৱালী मानुथा हेन्डसाम ना नायदो नै दखानदारा हेन्डसामखा आरोखि ओमफ्राय सिख्लाफ्रा बेनावल' बायखायोनो वाव थोस गलालै ना बेयाव मा मोनो नै नायदो ओरैबायदि प्रटिन मोनो आरोना फिथाइ सामथाइ नै काजु बादाम मा बादाम नै माबायदि बायनो टटेलि दंजोबो नै किसमिस ओमफ्राय नै बेफोरो मा बुस्थुथाय औ दंजोबखायो नै नायदो नै फिथाइ सामथाइ साख्रिल' जागोथोंना फिथाइ सामथाइ आपेल काजु बादामल' बायनानै जागोन आं होननाया प्रेक्टिकेला नै टटेलि बेयाव मोनजोबो आरो नै बेयावहाय सेन्देल मोनो आरोना एभेलेबेल नै मेरला दङ मा खालामनो अयथासार दङ नै ओरैबायदि सिथाइ दं आरोना नै आमथेखा बाजारावबो दखानफोरा फुंनिफ्राय सानथ्रोब जाखायो आरोना मा नांगौ मोनजोबो अट'मेटिकलि दा नायदो लोगोफोर नै थारमाने बे आबगारि नङा दै दाबखा बिदै नङा मा होनदों बे आब' बेरेनि बिदै खंख्रमा आच्छा बेरेमा नङाना थारमाने बेफोरबायदि बेरे मोदैफोरखौ लोङोब्ला माने बुहुत मोजां आरोना माखासे बेमार आजारफ्रावहाय खामानि एभेलेबेल मैगं आरोना नै जोगोनार ना खाख्लौ जाखो आब' जोगोनारबो खाख्लौबो होनो ओमफ्राय नैबे गासैबो मैगं बाजार जाहैबाय नै नायदो नै गासैबो बर' हिन्जावफोर गोजानो आरोना दा नायदो नै एकदमबारे एभेलेबेल मैगं नै आयु नांदोंना नाङाखै जाखो आब' नांदों आच्छा दे दा एभेलेबेल बे मैगं बाजार गोजा आरोना नै नायदो नैबे मा बुस्थु इलाय आब' थावसो ओमफ्राय निजासे फेरेदनाय नामा न'आवनो न'आव बानायनाय आरो अरिजिनेल थाव बियो बेसरनि ना आच्छा नायदो आरो नांबायानो नै কি দাম এইটো? এইটো 10 টাকা মুঠা হয় নাকি?
गरखट गरपाटाबारि पादाबारि बेयावबो निजेस्स' न'आवनो फेरेरनाय थाव गोथां मोनो आरोना औ ओमफ्राय बेसेबां फानो आदा बेखौ 170 आच्छा ओमफ्राय न'आवनो फेरेरनाय ना न'आवनो बानायनाय न'आव बानायनाय दा बेबायदि आरोना ओमफ्राय फ्रेन्ड हिन बेथ' गासिबो मैगं बाजार जाहैबाय आं थांलायबाय थाला ओमफ्राय बेदर बाजाराबो बेनो नै एथास दा नायदो नैबे गासै टटेलि बेदर बाजार आरोना ओमफ्राय नों बायनोसै बायसै दे बेसेबां लाखो खेबनै न'आव आच्छा दे माने उफाय गैया श्रीरामपुर गेटखौ बारहोनोब्ला बेबायदि आसाम ट्रेक्टरखौ लानांगौ गोनां जायो आरोना होमब्लासो बेंगल मोनहैगोन आरो ने नङाब्ला श्रीरामपुर गेटखौनो बारनो थान आरो दा बेयाव मोनो जाहैबाय आबादारिफोरनि हाथियार दा नायनानै लादो मा हाथियार दं बेयाव ओमफ्राय नैबे गोलावानो जादों जाहैबाय स्नाइपार राइफल आरोना ओमफ्राय नैबे माने हाइडलाबग्रा आरो ओमफ्राय नायदो नै AK-47 दं ओमफ्राय नै इंसास दं आरो ओमफ्राय नै कार्बेन बायदिसिना दं आरोना अनेक कुवालिटिनि हाथियार दं आरो आबादारिफोरनि नै नायनानै लादो नै वा स्रि साखानाय होनो ना मा होनोमोनलायखौ आब' बर'आव स्रि साखानाय दा औ ओमफ्राय मा दाम आच्छा ओमफ्राय दालाय केजि बेसेबां थांदों औ 400 ओमफ्राय ओरैनो बेबायदि फिसाया दाम बारा आरोना बायोब्ला नै ओरैबायदि जारिजों फुदुंनानै लोंनो मोजांसै आरो बे दाउआ उसुमैजों ने जायफोरनो नांगौ जेखाइ खबाइ बेबायदिनो सान्द्रि दांगा संग्राय बायदिसिना मोनो आरोना बेयावहाय नै बे आदैया हेबो आदै संग्राय गंसे हेबोबा बेसेबां लायोलै टाइमा सानथाम लायो ओमफ्राय नों बेसेबां मोनो फाननानै मोनो 350 350 आयु हाजिरानो थाखाया अब्ला नायदो लोगोफोर नै बेबायदि संग्राय गंसे हेबोबा सानथाम सानब्रैलाय लायोनो ओमफ्राय फाननो जाहैबाय 400 बा 350 ने आयु हाजिरानो थाया नै अबाबो उफाय गैया मावनांगौ जाहैबाय ना मा खालामो आदै न'आव अबावथो आमलायगुरियाव ना दा आमथेखा अट' स्टेन्डआ नायदो ओरैबायदि सिलथिबल' जायो आरो गारिया नै नायदो नै अयथासार अट' मिउजिक फुरा बर्थिक आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जायफ्रा आमथेखा बाजाराव फैयोब्ला हासुनो ओंखारोब्ला एसे ओरै खोलाहा फैनानै नै हासुयोब्ला इउरिनाल 5 लायो आरो ओमफ्राय खिनायनि थाखायहाय 10 थाखा आरो हनै लेट्रिनआ